फंबायमोन जों मोनसे खोथा जोंथ' जोङो रिकुवेस्ट खालामदों गामियाव जों खनसे नोंसोर खिन्थु गामिनि बे खोथाखौ लानानै बुलायनो नाङा गाज्रि जानो थारमाने जों एक्सुवेलि जों प्रमदखौबो जोङो एबसु हिसाबै जों गाज्रि मोना फंबायमोन खिन्थु जोङो जाहैबाय एकखौ जोङो एनडिबिआर खालामनो मोनासै नालाय एक्सट्रा आरो माने दिनै खौसे मावोमोन मोनब्रैबो फाय गथ'मा जानानै नङा फंबाय हालिमुखौब्लाबो जों मानिया जों बयबो इउपिपिनि खोथाखौनो बुंबाय दा खारन जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो बे गाद्दारि माबाखौ जाबाय दे फंबायमोन नोंसोरो जोङो जोंनि खोथाखौ बुंसै फुल सापर्ट जों सासिबि दिबिखौ बुथाराखै बिसोर माल अस्त्र जोंनो माने बे गामियाव जोंनि गामियाव जोंहा बिराद गोदोर फोनांना दङ खिन्थु नाथाय दिनै मेन लिडारा फैनानै जोंखौ माबानो हाया मा होनो फोथायनो हाया नाङा मिटिंबो खालामनांला नोंथांमोननो नाजाफानानो गासैयाव खोनासंनांगौ लुबैला बिथांमोनानो फंबायमोनानो एनडिपि माने पेक्सना मोनब्रै जाखो न'आ सिलिंखार जाना ग्रुप जाखो एखे जाखो जायाखै बे हिसाबै बिसोर बाखिनिफ्रा एनडिबिआनो नङा सोर हमखो आदामखौ सोर हमखो सोर हमनाय सोर बुनाय रायजो राजाफोरखौ सोर बुनाय सोर हमनाय दैसोदों थाङोबा बिनि मिटिं होनबा गासै रायजोखौ गासैबोथ' बिदिनो सापर्ट दंमोन ना बेबो बाथ्राया आरो बिसोरनो हमना होनाय बिसोरनो बुजा होनाय रायजोफोरखौ हारा हास्ति नोंसोर बुं जों बेखौनो बुंदों नङा होमबा जों बे कारनावथ' जों खोथाया बेनो आरो फाइबा बिपिएफ जानानै डाइरेक्ट फाइ थायोबा बिपिएफ जानानै इन्डिप जानानै किसुमान माबाखौ इन्डिपनि माबाखौ फंग' खालामनाङा आरो जोङो बुजिजोब्बाय मा बुंगोन फंबायमोना सारमोना मा बुंगोन जों बुजिजोबखानायखा मारै बुजि जोङो नेटआवबो मोनजोबनाय सोरनि मिटिङाव माबायदि बुंहैदों बबे गामियाव जों बुजिजोबखाजोब्बाय आरो जोङो आरो नोंसोरनि माने नों फंबायमोननि सारमोननि जेसेबांनोखि बाथ्रा बुंग्रा नोंसोरखौ लिखामग्रा बिसोरजोंबो जों बहुद रायज्लायनो मोनदों डाइरेक्टनो बिसोर जि बुङो बेनो बुङो आरो बेलेग बुंखाया दाबो जों दुमकसि केम्पनिफ्राय फैबावदोंसो बोले मारुति फेक्सना मोनथाम एक जाना हाखो सिन्था खालामना दोनो गासिबो जमा जाना फाय रिन्दाव सारमोनानो एक्सट्राखा जोंनि फेरगाव डिस्ट्रिक्टआव दाखालि बुंबाय जों सोरखौ फोथायनो दे जों मोजां रायलायनोसै थारमाने जोङो बेखौ जोङो रायलायनो नाङा आरो रायजो राजाखौ जोंनि बर'फोरखौ गुलाय गुजाय खालामनो नाङा बेल'सो दा सारमोना फंसे बुंगोन जों फंसे बुंगोन बेयावसो जागोन गुलाय गुजाया नङा होमबा दा बे जेथे जाया 40% बिपिएफ बेखौ जोङो बिपिएफखौ फायनो हो जोंहा बेयाव खुनु अबजेक्सन गैया बादा गैया बिपिएफ हानजा हिसाबै फायनो हागोन राजनिक हानजा हिसाबै गुलाय गुजाय आरो खारन एनडिबिआनो फुल सापर्ट आरो एनडिबिआनो फुल सिकिउरिटि होनाय बिदिबा बिटिआरखौनोबो रायोबा सेक्रेटारिखौबो रायोबा गैयाबा दिनै फंबायमोनखौबो जों बोरै बिसास नङा जोङो एक्चुअली आं बुंनो दै नोंसोर गाज्रि मोनो ना फंबायमोना बुजिजोबखाजोबनाय माने जोङो बुजिजोबनायनि कारनाव जोङो बेखिनि खोथाखौ जोङो सिन्था खालामनाय बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां बायध' जादों जों रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय खालामनो गोसो गैया नङा दा आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो गोसो गैया जों फरायनानै नायदो आरो गुलाय अलरेडि नाय बिपिएफआ हाग्रामाया बे दिल्लीयाव थांनानै बा महाबा थांनानै बड'लेण्ड मोना नाङा फंबायमोना मारै थांखो बड'लेण्ड मोनांग्राबो साखि जानांबाय नालाय बोरै थांनो मोनखो
बोरै थांनो मोनखो आरो एनडिपि मोनथामा बेनोथ' थांथावा होनांबाय मिहिनीश्वराबो साइन होनांबाय थांथ' मोनामोन एक्चुअली जों दिनै माखौ लाबा फंबायमोनाथ' माबा बदलायनो नागिरग्रासोमोन जोंनो हेल्प खालामग्रा दिनैसिम खोनासं दिनैसिम फंबायमोननि बार्थडे आरो सारमोननि मिटिं दावटिङाव सोर थाङो बिपिएफनि मानसि थाङोमोन सासेबो थाङामोन जोंसो थाङो इउपिपिनि जे मानसि बिसोरसो थाङो जोंसो थाङो रावबो थाङामोन बे समाव सान्दुं अखा खस्थ' खालामदो आरो थाङोबा आरो थांनो ओंखारबा मा खालामो नै लामायाव थानानै बिपिएफनि मानसिफोरा बादा होयोमोन जों थांनो ओंखारबा अब्लाबो जों थाङो लोगो हिसाबै जों मोनसे बर'फोरखौ जों मोनसे फोथायनाय बेयाव थायोमोन नै सकआव थानानै मोरला नायबाय थादों बादा होयो अर्गानाइजेसन खालामगोन जों मानिदों दिनै बर' फिसानिफ्राय 15 लाख 20 लाख थाखा मानो नागिरखो साकरि मोनसेयाव होमबा दिनै बेबायदि अबस्थायाव जुदि थानाङोब्ला मा जागोन होमबा सिन्था खालामनानै करापसनाव दंना गैया होमबा मोनसे खोथा खोथाथ' नङा बर' जातिनि माबाखौ जुदि फोसाबनांगौब्ला बेबायदि अबस्थायाव जाया गोदौना दंजोबो जोंनि बर'फ्रा दा मानो बिटिआर लानो गोनां जाखो बड'लेण्ड जायगायाव हाग्रामाफोर बायदिया जुदि हेल्प खालामाबालाय गाज्रि मोननाङा थां जोङो रियेलिटिनि थाखाय आरो बेनिखायनो डाइरेक्ट बुङो बेयाव मिटिं दाखालाम खोथाखौ बुंदोंमोन दावरावा बारा जानाङा बेखिनियानो जथेस्थ' जों थारमाने खोनासंनो इसा जोङो गैया लाख थाखानि बायजानायबो नङा जोङो बायजानायनि खोथाबो जों मिथिखादों डाइरेक्ट खादोंबो जों थाखा फैसा बिसोरो बिथायग्राफ्रा थाबायग्राफ्रा फैसा मोनाखै मोनग्राया सोरबा मोनग्राया सोरबा बेयावबो थांनो मोना आरो फंबाय जोंनियावबो बेबायदि खालामथ'नांला मंगलबार मोनसे बेयावबो बेखौबो सिन्था खालामनांगौ मंगलबाराव मिथिब्लाथ' बेयावबो थाङो आरो जुदि फैयो मोनब्रै फेक्सननि जिथुनिखि एनडिएफबि ज' जाना फै आरो बिपिएफ बा बिपिएफ जाना फै खिन्थु बेयाव जोंना बादा गैया जागोन दे